जाम्बा हिनजाव सुरि बादि बिदि सालि नामा हौवाया सानै देनो रोङा जायो सोलों जाले नै सिख्लाफ्रानो Hello everyone once again welcome back to the channel जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो मकर संक्रान्ति मागो दमासिनि बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय ओके गाइसमोन आङो भिडिअ लाबोया बिराद गोबावसिमोन मानोना जिबना मालाबाबो लिनियार पइन्टजों खारबाय थाया मालाबा आप मालाबा डाउन जायो आं जोबोद बेस्थ दासान्दि दिनै आङो मकर संक्रान्ति फिथा सिथावनि रेडि खालामनाय अन देनायाव दंफैयो नै बाजैमोननाव आङो न'आव जाया फिथा सिथावखौ बेयावसो जागोन बाजैमोनावसो आरो बेजों लोगोसे मकर संक्रान्ति मागो दमासिनि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ भिडिअखौ जागायनायनि सिगां खेबसेबाव खुलुमहरनाय जासिहरबावबाय औ दिदि आं सानै देनो रोङा नै बाजैमोनबो एकदमबारे मावफागोन जों ज' जागोन जाहैबाय ना हेपि दमासि ना हेपि दमासि माथो गोजांनायथ' गानफब जोमफब जाथारखो ना बाजैया सानै देनो रोङा जायो सोलों जाले नै सिख्लाफ्रानो सिमोन बिराद इन्टारेस्ट जागोन आरो जाफा फैनोबा नोंथांमोनाबो कमेन्ट हरनो हागोन दाहाय नैबे माखासे जाखाबायना बा दे हो बैखौ जासिगोनदां नैबे गाबोन खिन्थु मोनजानांगोन बोरा क्रिस्टिया फैद' नै बिथाङा बेहा बारा फिथा सिथावजों इन्टारेस्ट गैयाना सारौ माबासो बैग्रि मा हेलौ क्रिसिका बरिया गोथाव जाखासिगोनलै मबाइलानो गेरेबखाबावबायसो आंना हल्ला निउ इयारावनो आरो बेखौ सालिबावनांगौसो नङा बरिया गोथाव जाखासिगोन बेयाव जेनेबा मा प्रकारनि सिथाव जागोन बेयो सिथाव मोनसे ओमफ्राय लादु मोनसे बे जाजोबगोन आयै आयै बाजै बोरै दानो एथ' गोजांखो नांगौ नालाय बाजै होनखाबाय दे बोलो हो देग्राफोर गोनाङावनो माबार लाबोखादोलाय दाजा आंनाव फिसा मा मा जाबाय एबारावथ' फाइनाल मोनबाय देनाया दे बरिया नुबायलै साहा लोंसै गाइसमोन फैनो हागोन दानो राइट नाउ you can come here बेथ' मेरला दंबावो नङा नै साहा उरान गैया बिराद गोदाव
장비고? 응. 왜 시타 고스? 왜 다 못하나? Bina nama Krishika. Nah, Krishika. Nào lại. Bina nama Krishika Skla. My name is Krishika. Bromo. Apa nama? Pakra. Nah, mami nalai. Mami nama nam. Dia nak tahu lagi mami nama nam. Oh, dia sabar yang baik. Hani, Ang ta ra 신동 가시면 감라랑 장에 너무 농아래 맞으면 너무 나가 신동 그냥 아간 나 신발 소리 같이네 말하는 것도 봐. 너 메트스 발 안 그거 가봐 마그도 마시니 이바이 시빙실에 관심 Oke guys, nontonlah videoku nubai, nontonlah videoku naiknani moजां मोनबायब्ला like, comment आरो share खालामनो दाबाव आरो जायफोरा subscribe खालामाखै बे बिथांमोना subscribe खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना subscribe खालामखानाय बे बिथांमोना खनानि bell iconखौ थुनो हागोन जाहाथे आंनि भिडिअनि गोदान notification-आ बिथांनिसिम सौहैनो हायो. Thank you very much for watching. Nah, जाबाय ना? Hey, hello, Hunot.